ससेयावनो गैला दासो हाफ जादों फाग्ला हाफबो जाबावाखै सालथाराथि हाजो लामायाव दंबावोसो हालालै बाथारबाय गाखोनो लारुआ जाला गाखोबावसै ससे लारु गाखोबावसै ससे खिथु थानो नाङा दुद्रु लांफा जानांगौ ओमफ्राय औ नारजांबुरि नारजांबोराय हाजो इनोबो हाया थाखायाबो मोजांजों लागायलांबाय जालालै मेंनाया अ एसे लिंबोखोथाय लागाव मेंग्लिजोब्बाय मा खालामबावनांगौ थांफिनथाव जालाबो गाखोथाव जालाबो गेजेरावनो थाबाय था जागोन दंबावोसो दासो गेजेर मोन्दों फाखर बिफां मोन्दों नारजांबुरि नारजांबोरायनि मेंगोना सिनायाखैनो हाथारलालै हाजो गाखोनो बिराद गोजौ खस्थ'थार नै सासे मानबायनांबायसो बुरै बाबा जानांगाखै र' मानसिफ्रा बैयाव थालिर बिफां दं माथो जालु थालिर बिफां दं बैयाव औ हाजोनि थालिर खोन्थाहैनि फै फैलाय हाजोनि थालिर नायहैनि दंथारबावोसो गोजौ थाम्फैखौनो गोजो नामा थालिरखौ नायगोन रानबायसो माथो थालिर बिफाङा बावनो थाथ'दो होनबा बावनो थाथ'दो औ आं देखायना फैनि ओरैनो नाहरदो एबार ओरैनो बेनो थालिर बिफां हाजो गेजेरावसो दं दा नै रोमै रोमै नुहुरलायो बिफां बारिजोब दंबावोसो दासो गेजेरा नांहां जादों गेजेर नांबाय आरो मानसिफ्रानो गैया एसे लेट फैबानो जाबाय जों नै थालिर बिफां बावबो दं माथो थालिर बिफां नै बेजोंनो लामाया गोजौआव थांखोनांगौ नै हाजोनि औवा बिफां नायो औवा बिफां नै औवा मेवाइ जानाया बेयावनो जायो बेनिखौनो बाव लांफैसै बिराद
मानसिफ्रा लांफैनानै जायो आरो गोथाव जाथारो हाजोनि औवा मेवाइ सोरबा सोरबा मोनजाबाय जानो हागौ बांसिनानो नुवाखै जानो हागौ औवा बिफांफोरखौ नै हाजोनि माबायदि जायो एसे फिसा फिसा जायो जोंनिफ्राय बेनो औवा मेवाइया गोथाव जाथारो बोथोर सफैहांबाय मोनजानायनि नोंथांमोना नायनो हागोन ओरैजाय हाजोनिफ्राय माबायदि नुहुरगोन गासिबो नै फिसा फिसा रोमो रोमोल' नुहुरो ओरै आगोल बावखुंग्रि नुहुरबावो मेलाव बोरै बोरै नुहुरो सोरबा सोरबा फैगासिनो गाहायाव हरै फारसेथिं थाङो नामा हरै माबा ओंखारलांनो हो हरै ओंखारलांनाय माबा दै दं दै बाज्रुमनाय जा साइसखा ज्रुम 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 बाज्रुमो आरो सासे जाला नै मानखोनाया मानबायनांबायसो जाला सिबाय मथाबो जाहैबाय ओंखायनो जोंबायदि हांख्रांख्रां जानांगौ नैबेनो जासिगोन औ वार्ल्डआव वर्ल्ड वाराव हा गाखोबो दे अन्थायाव हमहर अन्थायाव हमहर ओरैसो आगदाथिं आगसिथिंसो जायो गाखोथारला गाव हाथारसै अन्थायाव हमबोदो बैलाय बे गोलाव गिदिराव मोजाङै हाबा सिगाङाव गोजौ गाखोहरबानो जाबाय आगदानिया हाया ओरै आगदाथिं दङ हाबाय गोसोखौ गाखोगोन आंहालाय हाबाय ओंखारनायाव बागोन आं दुद्रुलाङो खेबसेयाव हरायना हारा सहैबानो जाबायना बस खुंनो आन्था बेलाय बेजों माबादो हमथादो फैदो ओमफ्राय बेखौ हमना लाब्रा बिफां दं हनै गाहायाव बे बिफांखौ नुवाखै नामा बे गिदिर गिदिर होमबा ओमफ्राय बैयाव गादो बै बिफां बायनायाव जायोलै नों बोरै बोरै गाहरखो हाला नामा लालु जि गोजौ फैबाय थाथ'नो ओंखारनोसो जारला जासिगोन औ नै खोनागासिनो गोजौआव माखासे दं गोरो खोनागासिनो थांगासिनो जोंबो नै सासे नेनांदों जोंना आसोला सारा जाला नै मानबोनाय मोनसे सासे आवगायलांनायाबो गाखोनो हायाखिसै नेथ'गासिनो दङ जोंखौ गोजौआव दङ र' देखायगासिनो सेंग्रा मानसियानो गाखोनो हायाबालाय मा जानोसै देनां बोरायबाथ' सेस हाबाब देनजारलै माइरि नायब्रा माबायदि मेंबाय awesome man look guys today I'm know this guys apa tapi ini lot of bigger नै सोरबा सिन्देल गालांदो नै नायनोबा नुबाय दा
नैबे सोरनि मोनहैथारसै ससेयावनो जाला जोङो नै सासे मानखोनांनाया नै थालायब्रा गारजोब बे गासिबो हा समायना सिख्लाफोरनायनो फैलै आगै फै साइकेलजों बेरायनो फै फैलै आगै फै गिदिर अन्थाइ बेनो जों ब्रिजना जों बोराय आबौ आबै गोदोनि नेरसोन थालांनाय बे हाजो आं दा बावनो दं गोलोमजोब्बाय गाखोगासिनो दाबो मोनहैया जायगाया अन्थाइया गाखोबावसै थिखिनिसिम जिबायदि गोजौ जाहैबाय गोजौ जि मेंबाय हाला मेंनानै जाला दा आं बेजोंसो गाखोलांनांगौ ओरैबायदिनो बेजों गाखोबोबाय जि खस्थ' ओरै गाखोलांबावनांगौ जाला देबारना थांबावनांगौ थांफिनसै थांबाबायलै दै बारजुमनायाव आंलाय बेबायदि खस्थ'बा सोर थांनांगौलै हा जोंना आदाया दै लोंगासिनो हाजोनि दै गनाय बबेयो नै लोंबाय जोंना सारा नोंसै माने बुस्थुखौ ओंखारबोफिनबाय जि गोजौ थिनजाथि जायालै बिदिनो थांफिनसै
सफैबाय थांफिनसै दा